हाय लोगोफोर, दिनै आं बानायगोन मम'। माने बिराद मम' जानो लुगैदों, ओंखायनो दा लकडाउननि मोनजायाखैबो नालाय न'आवनो बानायना जानोसै। फार्स्ट टाइम ट्राइ खालामदो। नै दा जों रिफाइनदो मैदादो ओमफ्राय संख्रि होनानै मिक्स खालामबाय, ओमफ्राय दैबो होबाय। दैखौ होनानै मोजाङै स्टाफिं खालामनांगौ, मैदादो संख्रि आरो दैखौ स्टाफिं खालामनानै जाबाय। दा इखौ दसे कन्टेनारखौ मारिनानै खोबनानै आधा घन्टासो बा 30 मिनिट दोननांगौ। बेखौ आं दोनबाय। ओमफ्राय दा नै पियास, फानलु, हाइजें लाबाय। मम' होनो भेज मम' बानायगोन। जेबो गैया नालाय ओंखायनो पियासजोंनो बानायना जानोसै। नै पियासखौ हाबाय। आं फिसा फिसा खामबाय थानो बाबाय, ओंखायनो गोदोर गोदोरैनो हाना होबाय। हायोबा फिसा फिसा हाना होनांगौ। फानलुखौबो हाबाय। दा इखौ रुनोसै दै होनानै, रुनानै पियासखौ दसे रुहोनांगोन। पियासदो हाइजेंदो ओमफ्राय फानलुखौबो एके लगे। ओमफ्राय बेयावहाय संख्रि आरो रिफाइन बा जानाय थाव होबाबो जागोन आरो। नै गोदौबाय, जासिगोन। ओमफ्राय इखौ रुखांनानै पातला हि कटननि लानानै बेयाव माबाखौ माने सुपनि थाखाय रोसिखौ बा पियासखौ मोजाङै रानहोनो थाखाय बे हिनि सायाव माने दैखौ सरहोनांगौ। माने बेयाव लखबना होनोसै। लखबबाय, होमबाना माने पियासाव दैया थानाय नङा। गिसि गिसि थाबा माने मोजां जाया मम'आ। नै दैखौ गारा जों दाहाय सुप बानायबाथाय बेखौ दैखौ इउस खालामगोन। नै पियासा दैखौ सरजोब्बाय, बेखौ दोनबाय। ओमफ्राय दा चाटनि बानायनो थाखाय फालु गोरानखौ दसे दैयाव सोमना दोनसै, होमबाना मोजां जायो। चाटनि बानायनोबो जेबो गैया नालाय, ओंखायनो बिलाहिदो माबादोनो फानलु गोरानजोंनो बानायनोसै। नै दहाय मैदाखौ नाना दोननाया 30 मिनिट जाबाय। जों दा इखौ मा होनोथाय फिसा फिसा लादु बानायनानै रुटि बायदि बानायनोसै। नै बानायबाय। नै रुटि बायदि मा होनो, बिलिना लानाय ना मा होनो मिथिया आंबो मोजाङै। फिसा फिसा बानायना लाबाय। बिराद जानो लुगैसोदों, ओंखायनो रोङाबाबो बानायबाय। बिदिनो बानायना नायबासो रोंगोन ना, रोङा होननानै थाबाय थाबा बहा रोंनो, नङा होमबा? दिनै एसे गाबोन एसे बिदिनो सोलोंलांनोसै। नै जोंनो चाटनियाबो जाबाय, देबाय थानायखौ दिन्थियासै आङो। नै बानायखौ पियासखौबो सोबाय, पियास सोनायखौबो दिन्थियासै आं। नै दा सुपखौ बानायनोसै। दहायनि पियासनि रोसिया बेलेग बानायनो जेबो गैला, लकडाउननि बन्द' गोजा, ओंखारलांनोबो गियो। दै एसे होबाय, दैखौ होनानै पियास आग्लायनायखौ इयावनो होना होबाय। बेलेग होबाय थायासै, बेखौनो आग्लायनायखौनो होबाय आरो। नै जासिगोन सुबाबो गोथावथार मोदोमसिबाय। जाबाय, बेखौ दोनसै। दा मम'खौ बानायनोसै। नै होबाय, दैखौ आं सिगाङावनो हिटाराव फुदुंना लाबाय। माने गेसाव फुदुंबाथाय बिराद गोबाव नांखायोना, ओंखायनो हिटाराव फुदुंना लानानै होमबानो थाब जागोन आरो।
मा होनोथाय जों फिस्लाखा होनो बे मम' बानायग्रा जेबो गैया नालाय फिस्लाखायावनो बानायनोसै आङो बेयावबो जायो नालाय ओंखायनो इयावनो बानायबाय आरो बे फिस्लाखायाव होनायनि सिगाङाव बाय रिफाइन होनानै माबाना लानांगौ नङाबा मम'आ सिथाबो आरो इयाव रिफाइन होना लानानै जाबाय जासिगोन खोमा जाबाय बारा मोजां जायाखैबाबो जानो हानाय जादों आरो फिसा फिसा बानायदो जों सानैल' नालाय जोंहा बोरायाबो बारा जाबाङा ओंखायनो आंनो बारा जायो जानो नागिरखाया सुपखौल' नागिरो नै जाबाय रेडि माबायदि नांखो